खुलुमबाय बयखौबो जोंनि रेसिपि मिलाय चेनेलाव फिन खनसे बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन माने दिनैनि 3 डिसेम्बर साना जोंनि थाखाय जोबोर गोसोखांथावना सान मानो होनोब्ला जोङो थांनाय बोसोराव मोनसे जायगाखौ गारना फैनांदो बङाइगावखौ जों बे समाव बङाइगावआव जों दंबो थायोमोन गोबावसिममोन ओमफ्राय जों 3 डिसेम्बर खालि जों बे बङाइगावखौ गारनानै फैबाय क्वार्टारखौ नागारनानै फैनांबाय जोङो बेखौनो माने दिनै जोबोर मिस खालामदो माने दिनैनि सानाव जोङो बेखौ गारनानै फैदोंमोन नालाय ओमफ्राय दा बेनिनो जों माखासे सावगारिफोर लानाय दङ क्वार्टाराव लानाय बा बहाबा बेरायनो थांनाय जिखुनु बे बङाइगावआवनो लानाय आरो माखासे सावगारि बेखौनो माने जाहाथे उनाव जों नुलांबाय थायो गोसोखांबानो नायनो हायो बेखौ आसा खालामनानै जोङो माने भिडिअखौ आपल'ड होना दोननोसै बांद्राय इन्टारेस्टिं नङाब्लाबो नायसाबबानो जाबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांदोनि नोंसोर जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि नों दैसा जिरि जिरि बोहैलांनाय बिखा गेजेरजों आंनि नोंनि गुस्थिनि मिलौदो मिनिनायाव गोजोननाय दं नोंनि मेगननि नोजोरनि ओंथियाव सिमां दं नोंसोर जिरि जिरि बोहैलांनाय बिखा किमान किलोमीटर আছে এটো 2.284 কিলোমিটার 2.284 1998 হেৰি কৰিছে অপেন নৰনাৰায়ণ সেতু रावबो गैयै नोंनि आंनि गेजेरनि मोदोमफ्रु समफोरखौ मिथिस्लाबै नोंनि आंनि आखाइनि गेलेलायनायखौ सानफ्रोमबो फुंनि समाव नोंनि महरखौ दुंब्रुदनि जोरानि गोजों दै बादि नुयो सानफ्रोमबो बेलासे समाव आं सानो माब्ला सोरांगोन नुनो मोनगोन गोजोनाय बाखंजों दिनै बे बुब्लियाव सफैनानै गोदान जिउ दानो होनना फैदोंमोन आं दिनै बे जोबाखै नाथायबो साननि आन्दो जिउनि जाथायफोरा
सानफ्लाङो माब्लाबा दाबो गोसोआ गारबोनाय बै समखौ दिनैबो गोसोखाङो गारबोनाय बै समखौ दिनैबो गोसोखाङो Laksakan musikan. Oi lakan musikan. Betul. Kayak oi lakan musikan deh. नोंनिनो अननाय लानानै थांना थायोमोन आं नाथाय दिनै बे अननायासो गोमालांबाय जिउनिफ्राय दिनै बेसेबा गोजाना सिमां सुजुबोदोंमोन नाथाय समनि फाखनाव गोमालांबाय दिनै नोंनि आंनि सिमाङा गारबोनाय बै समखौ दिनैबो गारबोनाय बै समखौ दिनैबो गोसोखाङो समनि गोथेना